Wah. Benzerli seru gel. বাৰিষাত কেনেকুৱা আপডাউন কৰি আপোনালোকে? এইফালে নৈ কিনাৰ ফালে আপডাউন কৰা এইফালে দৈখিনি বেয়া বাইক আনিব লাগিছিলে বহুত প্ৰব্লেম। এতিয়া ধৰি লওক মিলন নিবৰ কাৰণে বৰ অসুবিধা না অসুবিধা। ইয়াত আপোনাৰ বেছি না 8-9 ঘৰ মান। हेलो लोगोफोर, गुड मर्निं टु एभ्रिवान। वेलकाम टु बैक माय राजु डन्स इउटुब चेनेल। आं दिनै बेरे फुंजानि फैलायबाय दुब्लियाव थांनो होननानै। बेयाव आं मोनसे इन्ट्रेस्टिं मोनसे नुदों आरो जायगायावहाय आं फैबाय थादोंमोन। बेयावहाय गथ'फोर माने माखासे बालायावसो माने बिसोरो काबादि गेलेदों। बिसोरो माबायदि काबादि गेलेदोंथाय बेखौ आं माने नुबाय। खाथियावनो दं नै आंनि खाथियावनो। बेखौनो एसे खिन्थालांसै आङो ओरैजाय नै। आङो माने बेलेग बोसोरफोरनि माबाया माबायदि, माइनि खेथिफ्रा माबायदि आरो देग्लायनि बोसोरनि माइफ्रा माबायदि बेखौ एसे खोन्थालांसै आङो। ओमफ्राय जोंना ओरैजाय दै बारनानै दङ। आङो मोनसे जायगायाव फैयै मोनसे जायगायाव मोनफैखाबाय। ओमफ्राय दायो आं मोनसे जायगायाव मोनफैनानै बिसोर गथ'फोरनि माखासे गेलेनायखौ नुदों आरो बेखौ एसे खोन्थालांसै आं। बिसोर बालायाव माबायदि गेलेयो, माने दैया ओरैबो दैनि गेजेराव आरो बिसोरो नैबे दै ना, बे दालाङा आं बेजों ओरै फैदोंमोन। नैबेसोर ओइयाव नुहुरदोंना, साना एसे मोदानदों जानांगौ। ओरैजाय दैया थांदों मोनसे, ओरैजाय थांदों मोनसे, गेजेराव बाला माने नै गथ'फोरा जुथाखौनो आंबो थांनो र'। आं गारिखौ दोनबाय नै। ओरैजाय सोर मोसौ खायग्राफ्रा नै जुथाफोरखौ गालांबाय इसोर गथ'फ्रा। सोरबा माने इसोर खारनो फैनाय नै थसानो दंबावलायसो। खारनो फैनाय फाजैनो बिसोर बेयाव गेलेबाय माने। थांनो र' आं एसे खोन्थानि। बे दैया नै जोंना थाराजान दैमाया बे दालां आरो दालां खाथियाव। बेयाव माने बैसोर गथ'फ्रा बिराद मोजां प्रेक्टिस खालामबाय थायो सानफ्रामबो। नै ओरैबो दै गेजेराव गेलेदों माने बिसोरो। नै ओरैबो दै ओरैबो दै गेजेराव बालानि। नैयाव सासे गुफुर फुरथारनो है एसे खोन्थानोसै आङो। তোমালোকৰ কি টিম? Benzerli seru गेलेनायफ्रा। खोन्थानोसै आङो। बाब बालायावसो मानि बाजिलै सोरबा। Solo baru oirse poin mena oirse. Oirse saksi nigro dong nih, nigro lainnya apa? Foreigner, gufurne. Wah, gol! Tinjon, kejon gol, kejon. Poin syukurku kentanang. Poin dan nih, di poin dan nih. Dengar kiman? 15-16 kuman kiman kundu 15 itu kartu 15 ইহঁতৰ কি টিম ইহঁতৰ টিম মানে wah ঠিকলা উঠি যাও ঠিকলাই ঠিকলা খালানো 17-15 नै ओरैजा सासे दङ बगा गानो बेलाय मा नाम ओइ কি नाम बियो देबजिति কি পেগু না কি দলে এটো পেগু ফরেনার নাকি এটো ফরেনার না নহয় ফরেনার নহয় गुफुर पुतारि आं एसे खोन्थाबाय माने आं दहायनो खोन्थाखादों नङा होमबा आं माने फिल्डआव दुब्लियावसो फैदोंमोन बिसोरो गथ'फोरखौ गेलेनाय नुनायखाय आङो दसे फैबाय बिसोरो मालाय प्रेक्टिस खालामबाय दङ मोजां आरो बेयावहाय बालायाव गथ'फ्रा माने बेयावनो मालाबा इसोर खारनाय गेलेयो
मालाबा बेयावनो बिदिनो प्रेक्टिस खालामबाय थायो बिसोरो बालायावनो खिन्थु माखासे जोंनि हारिनि माखासे गथ'फ्रा खिन्थु गेलेनाय आरो खारनाय आरो कालसारफ्राव आरो स्पर्ट्सफ्राव बिराद खम जाबाय खिन्थु जोंनि हारिनि अनगायै बेलेग हारिफ्रा दासिमबो सोब खेथ्रआवनो आरो गेलेनायानो जा खारनायानो जा बा मोसानायानो जा बेनि खेथ्रआव बांसिन गोसो नुनाय बायदि मोन्दों आरो आङो जेरावखि थाङा आरो जोंनि एरियायावहाय खिन्थु बेलेग एरियाफ्राव माबायदि बेखौ आं मिथिया खिन्थु जोंनि एरियायावहाय जोंनि बर'फोरनि अनगायै बेलेग हारिफोरखौहाय माने बांसिन गोसो होनाय नुदों जेरावखि थाङा नों नुगोन आरो खिन्थु जोंनि हारिनि माखासे लाइमोनफ्रा बिनि खेथ्रआव ओरैबायदि माबायाव थांबाय माने अबेबा बेरायनाय अबेबा माने पार्टि जानाय अबेबा पार्टि खालामनाय बेफोरबायदियावल' बांसिन गोसो होनाय नुसै आरो आङो दायो फैफिनबाय आङो दायो जाय जायगायाव फैदोंमोन जाय थांखियाव फैदोंमोन आं बे थांखियाव थांफिनसै आरो एबार खोन्थालांबाय थानोसै आङो नै दायो आं स्कुटिखौ सालायफिनबाय आरो बे जाहैबाय दैनि थाखाय बेयाव प्रटेकसन होदोंमोन नै माने दैज्लाङावसो ओरैबायदि दै जायो आरो बेनिफ्राय मेसेङावथ' दा दैयानो गैया ओरैजाय माइ गायजोबदों ओमफ्राय आंना दुब्लिया जाहैबाय ओरैसो दायो आं ओरैजायसो थांजागोन ना ओरैसो थांजागोनथाय स्कुटिखौ बबाव दोननांगोन आं बेजों दोनबाथ' थाङा मिथिया जायखिजाया बेजों लामा दंमोन दुब्लिया थांगोन नायनि जों थांजाया हाब्रुसो दं नामाथाय मिथिला माइफ्रा देग्लाय इसिबां गैया जाबायदि जानांगौ बिदि जायाखै स्टे हाब्रु दं नामा हाब्रु गैया खोमालै स्टे मबाइला दा दैयाव गोलैगारनोलै वा माथो जायगाया डेन्जारसो एन्जर लामा बायदिसो माथो हाब्रु दं नामा वा स्टे ह बेयावथ' थांजानाय नंला नैयाव हायासै माने आङो मेंलायलायबाय नै बेयाव ओरैजाय गोदोबाय ओमफ्राय नैबेयाव फैदोंमोन स्कुटिया फैनायालाय नैबेयाव नांथाबायना नै लामायाबो डेन्जारसो नालाय इयाव नांथादों नै हायावहाय मेंगुलायबायलै बिसोर माने दैज्लाङाव फैनो थाखाय बिराद खस्थ' जायो दाना माबायदि लामाया बेयाव हाब्रु जाजोबो आरो मानोना बिसोरनाव गारि ना बाइक फैगोन बिसोरनाव खुनु खोथा गैया माने फैया बिसोरनाव ओइ मा सैमा होसोलायदोलै थुट बिराद जारला लामानि थाखाय बिसोरना बिराद प्रब्लेम ओरैजाय माथावरि होदोंमोन खिन्थु ओरैजाय माथावरिखौ बिसोर होनो होदियाना मेन प्रब्लेमा बेनो आरो बेयाव जोंनि मालाय सुम बागान बानायदों जेरावहाय बागाना मोजांथार मोनफैथारसै आङो न'नि माबाखौ खोन्थानोसै माइखौहाय माबायदि जादों मालायनिसो गायनो होदों नालाय मोजां जादोंना जायाखै बेखौ एसे खोन्थानोसै बेजोंहाय गोदो दैया फैयोमोन मोनसे समाव आरो दायो दैया बेजों फैला हैद मेंगुलायबायलै बाला स्कुटि नारनानै ओरैजायथ' लामाखौ होथेबाय बायदि मोनदां ओरैजाय माथो बारि दुमथेबाय आयौ ओरैसो थांनांसिगोन लामाजों ओरैजाय बारि दुमथेजोब्बाय माथो नोंसिना लामाया ओरैबायदि प्रब्लेम बुंजायालै सयथिनोबो लामानि प्रब्लेमफोरखौहाय नै बेबायदि माइजों बोरै जानो नै हाग्रासो बांसिन नङा होमबा नै एबार माने माइ मोननाया आसा खम बे जोंहानि नङा आरो आंनि नङा बेफोराव माने बागान बानायबासो थिग जागोन बेफोरबायदि ओरैनो माइ गायलाबायबाय थाबाथ' जाया ओमफ्राय नै बिसिना माने मा जाहैबाय लामानि थाखाय ओरैबायदि प्रब्लेम नै लामाया ना बेजोंहाय ना ट्रेक्टरना हाबजायो ना गारिना हाबजायो बिसोर माबोरै थांलाय फैलाय खालामगोनथाय बिथांमोनासो मिथिगौ आरो लामानि थाखाय बिराद प्रब्लेम बेफोराव माने जाहैबाय बारि खालामनो एसे मोजां जायगा थालिरा थांगोन सेन्थ'बाबो नायनो जायगाफोरखौहाय नै जोंना आब'आ हालपुथिनि न'आ उठिले ना इमान देरिके ना कि হয় হালপুটি কেনেকুৱা খবৰ ভালে ৰ মই গৈ আছোঁ ৰ আহি আছোঁ ৰ এইটো অলপ ধানটো চাই আহি ল'ম बे जाबाय हालपुथि आं दाहाय बिसिनाव फैगोन थांगोन र' दुब्लियाव खोन्थाखाबायना बिसिना लामानि थाखाय ओरैबायदि प्रब्लेम होननानै ओरै कि जार्सि नेकि নহয় मोजां सिस्टेम खालामदोंलै बेयाव खिन्थु मोसौ फिग्राखौ बाब दाउआनो दाउ हांसोआनो हांसोलै बिसोरनाव
बेयावबो न'से बेयावबो सोरबा थायो खोमा न' लुबाय इयावबो सर एबारनि माइखौ मोनगोनखौ हारा हाबाखैलां सैथिनोबो जेबो नै बिसिना लामानि थाखाय ओरैबायदि प्रब्लेम आरो फैयै आं मोनफैबाय गावनि हाखौहाय एबारसो खोन्थानोसै आं माबायदि नङा होमबा माइआ नैबे दुब्लिनिख्रुइ माने नायबाथ' माइआसो गाहायसिन बायदि नुहुरदों आरो खामायनानै मेंबायबोलै सान्दुआबो फैबाय नै दानो सान्दुआ जाबायदि जाहां खाथार गोसा खाथार आयै मा जागोनलै इमान खस्थ' ट्रेक्टर होनानै हाजिरा होनानै माइ गायबाय मा जागोनसै फिथाइ थायनो रोङाबालाय दाबो जुदि हान्थुसेनि गाहाय हान्थुसेखौनो जायाखै दाबो माइआनो अब्ला मा जागोन साननांगौ लागा नङा होमबा दासिमबो जुदि बेबायदि माइनि अबस्थाया नै दाबो माने सुनाय ना हान्थुजों र' जोंनिखौ खोन्थाग्रोसै आं जोंना नैबेनो माइआ नैबे आरो आं दायो नै माइजों हाबबाय नै हान्थुजों सुना खोन्थानां नै दाबो माने हान्थुसेल' माइआनो नुदोंना नै हान्थुखौनो बाराबालाय मा माइ जागोन बे माइखौ मोननाया आसा खम नुबायना बेफोराव मा खालामगोन दा राम इमान खस्थ' माइ गायबाय ट्रेक्टर हालेवनानै माने मानसिनि खस्थ' ट्रेक्टरनि फैसा गासिबोनि दुब्लिखौ नाय नोङो माने बे जोंहानि माइया लेभेला माबायदि गासिबोनि लेभेला समान माने रावनाबो गोजौसिन नङा रावनाबो गाहायसिन नङा होमबा सानदो जेनेबा आंनिल'सो नङा माइया बिदि गाहाय जानाया बा माइ जायैया बेलेगफोरनाबो जादों आरो आयै मा जाबावगोनलै एबारनि बोसोरावलाय खिन्थु माने खेथि खालामनानै माने गोदोनि स्टाइलाव आबाद मावबाय थायोबा माने ओंखाम मोनजागोना माने रोखा नङा आरो खिन्थु दानि गोदान टेक्न'लजि बाहायनानैसो जोङो आबादखौ मावनांसिगोन अब्लासो जासिगोन गोदो माने अखाजों बांखाजों बोथोरावनो बोथोर गायोमोन देग्लाय बोसोराव देग्लाय बोसोरनिखौ नायोबा माने गोदोनि स्टाइलाव आबाद मावोब्ला खिन्थु जानाय नंला बेलेग टेक्न'लजि बाहायनानैसो जोङो आबादखौ मावनांसिगोन अब्लासो माने जोङो माइखौ मोनसिगोन आरो ओरैजाय नुदोंना आं जाय जायगायाव फैदों बिनियावहाय जेराव माने आंनि माइया जेनेखा थिग माने बेबो गासिबो माइयाबो एखे माने नैबेखौ नायदो ओमफ्राय गोजाबावसो नै हाग्रा गोजा नुदोंना नैबे हाग्रा गोजा नङा नामा बे हाग्रा गोजा गासिबो होनबा मा जागोन लाब गैया माने फुरुना स्टाइलाव गायबाय थाबा जों माइ मोननाय नंला आरो बेलेग स्टाइलावसो माइ गायनांसिगोन फै लोगोफोर बेखौनो खोन्थाबाय ओमफ्राय आङो दायो न' फारसे थांफिनसै दहायो खोन्थाखाबाय आङो फैबाय थानाय समाव आङो बैयावहाय गथ'फोर गेलेनाय नुबाय बेखौबो एसे नोंथांमोननो खोन्थाबाय ओमफ्राय आङो दायो जा जायगायाव फैदों बे गामियावहाय बेयाव बारा न'खर गैया 7-8 न'खरसो दङ बिथांमोना खिन्थु लामानि थाखाय ओरैबायदि प्रब्लेम बिथांमोनासो मिथिगौ आरो मा स्टाइलाव थांलाय फैलाय खालामो माबोरैहाय बिथांमोननि गोसोआव दंसै आंथ' दा बुंनानै मा फार खालामनो हानो बेखौ मा गामि होनो बेखौथ' मिथिया आङो थेवबाबो दायो नैबे हालपुटिनाव हाबनोसै आङो बेयाव सासे बिसालथे दं आरो हालपुटि होननाय बेनाव एसे सोंनोसै मा गामि लादों बिथांमोना ओमफ्राय दैज्लांफ्राव माबायदि थांलाय फैलाय खालामो बेखौ एसे सोंसै नङा होमबा ओमफ्राय बिथांमोना माने बिथांमोननि रायजो जानायनि बेलायाव एखेबारे माने बोथोरखौ बुङोबाथ' बेबायदि बोथोरखायनो माने माखासे जोंनि आबादनि माबाफ्रा मोजां जायाखै बायदि मोनदों आरो आं दायो फैयै मोनफैलायबाय नै जोंहा हालपुटिनि न'आव जोंना हालपुटि नमस्कार हालपुटि কেনেকুৱা খবৰ আপোনালোকৰ ৰাস্তাবিলাকচোন বিৰাট ডেঞ্জাৰ ৰাস্তা বাৰিষাত কেনেকুৱা আপ ডাউন কৰে আপোনালোকে এইফালে নৈ কিনাৰ ফালে আপ ডাউন কৰা এইফালে এইখিনি বেয়া বাইক আনিব লাগিছিলে এইফালে ন মই ইফালে আনিছিলোঁ তাত মানে অলপ উঠালোঁ তাতে আধা ৰাস্তাতে মানে লাগি থাকিল নহয় এইফালে উঠাব পাৰে ইফালে ন আচ্ছা নাজানো নহয় এইফালে আপ ডাউন কৰে বাৰিষাত কিন্তু প্ৰব্লেম হয় আৰু ন বহুত প্ৰব্লেম কিবা যদি ৰেচন পাতি বজাৰ চজাৰ যদি খাবলগীয়া হ'লে এতিয়া ধৰি লওক
মিলন নিবৰ কাৰণে বৰ অসুবিধা না ঠাণ্ডা অসুবিধা ইয়াত আপোনালোকৰ কিমানমান ঘৰ আছে ইয়াত বেছি নাই 8-9 ঘৰমান 8-9 ঘरमान न रिजाइनि दसे रायलायबाय बिसोरनाव नै मोसौआ मालाय बिसोरना नै धुप होलायदों मोसौनो माने थांफैनो थाखाय आरो रिजाइनि दानो ओरैबायदि गोलोमखाबाय आरो दाहायबाथ' मा जाबावगोन खोन्थाबाय दहाय बिथाङा माने लामानि थाखाय दानिथ' फैनायाव माखासे लामानि अबस्थाफोरखौ एसे खोन्थाबोबाय जोंनाबो हालफुथिया खोन्थाबाय माने दैलाङाव जथेस्थ' उसुबिदा दानो मेसेङावनो जुदि उसुबिदाबालाय दैलाङावथ' उसुबिदा जाखागोन नङा होमबा ओरैजाय मोनसे माथावरि फैदोंमोन दहायनो खोन्थाखाबाय आङो बे माथावरिखौ जुदि ओरैजाय सिद्दा थ्रुयै दालांसिम जुदि बानायनो होनायमोनब्ला खिन्थु बिथांमोनहा लामानि थाखाय इसिबां उसुबिदा जानाय नङामोन आरो ओरैजाय आलिजोंनो फैनो हागौमोन मा खालामनो नङा होमबा आङो दायो बेखौनो नोंथांमोननो बेरेफुंजानि फैनानै माखासे दुब्लियाव फैनायाव जाखौ लोगो मोनबोबाय बेखौनो खोन्थाबोबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंबा माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय आरो लोगोसे दिनै भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय अके बाय बाय